Good morning everyone. Dini Sunday, Maya Saturday man. Maya Saturday ni pray Monday sim. Nobuzid Nazarini is voting. Basically guys no. Onani please 9152915246 of vote na Dance India Dance eva DID ni Little Master Season 5 ni behai candidate jana dong bitanga. So please kindly vote. Up to Monday. Arang be suma bikobo bunggan 2007 आव मोनसे इलेक्शन जादों आं बे बाथ्राखौ फैनानै मोनथिनो मोनबाय. So guys आं दिनै finally फैबाय आं नै दिनै बे जायगायाव एसे दैनि प्रब्लेम जायगाखौ मोनथिनायखाय आङो एसे दै लाबोबाय माखासे रोगा लांगासिनो दं आरो नैबे बिथाङा गावनि गारिनिफ्राय बोख्लायगासिनो दं आरो ऐनि पाब्लिकफ्रा रोगानानै लाना थांगासिनो दङ आरो फारसेथिं जाय ओरै बोख्लायगासिनो दङ जेसेबां हायो एसेबां लाबोबाय आरो लोगोसे थेंक इउ जेसेबांखिनि बर' हारिनि रायजो राजाफोर भिडिअखौ शेयार खालामनायनि थाखाय थेंक इउ जेसेबांखिनि सुबुंफोरा डनेसन हरनानै मदद खालामदों जेरै हमना ला आब' फुजि जेरै हमना ला आब' रिया जेरै हमना ला एबसु जेरै हमना ला बनसु जेरै हमना ला एनडिएफबि माने एक्स एनडिएफबि जेरै हमना ला एनिथिं एमजे जेरै हमना ला जेम्स बिथांमोनहा गोसो गोरबोजों मदद खालामफैदों आरो जेरै हमना ला जोंनि गासिबो बर' हारिनि इउटिउबार दा जोंनि जाखांफुनाय स' बिथांमोनखौ थेंक इउ जासियो मिथि नार्जारि बिथाङाबो डनेसन हरदों आरो लोगोसे गेमस्रि दैमारि बिथाङाबो मदद हैदों करिश्मा ब्रह्म बिथां माने सासे एक्ट्रेस दंना बिथांनि भिडिअखौ नुदों आं बिथाङाबो मदद हैदों थेंक इउ स' माच जेसेबांखिनि आंनि गोसोआव दं दा बुंनो हानाय बेखौ बुंनानै होबाय दे स' थेंक इउ स' माच बिथांमोनहा मदद होनायनि थाखाय आरो आं बे जायगायाव दा थांगासिनो दङ नायहैगासिनो दं थाबायगासिनो दं दायो आरो लामाया बिराद गाज्रि बे जरावहाय आरो माने जुदि बे लामाखौ दा बानायब्लाबो गोबां लसबो जानो हागौ मानो होनबा बे जुदि जायगाखौ मोनाब्लाथाय खिन्थु जों लुबैयो बे जायगाखौ थाबैनो मोनफिनथों सरकारा बिथांमोननि खहा जानायखिनि जेसेबांखिनि दं बेखौ सरकारा होफिननांगोन रिकभार होफिननांगोन आरो हानि जिखिनि एभेक्सन खालामदों बिथांमोनहा दिनै गोबां समसिम थाबोबाय आवग्रिबोबाय बे हाखौबो बिथांमोनहा होफिननांगोन बे जोंनि बिएमसिडाब चेनेलनि भिउवार्सफोरनि जानानै आं दिनै बे बाथ्राखौ बुंबाय स' गाइस लेट्स स्टार्ट बिनि सिङाव थांनानै नायनोसै आरो माबायदि भिउखौ जों नुयो माबायदि सिनारिखौ नुयो आरो मादैमोनखौ आरो आदैमोनखौ आदामोनखौ बाजैमोनखौ गासैखौबो जों लोगो हमदिनि अके आं दिनै ट्राइबेल ड्रेसजोंसो फैदों दे बेवहाय ट्राइबेल ड्रेस गाननानै फैदों आं मिथिबायना ट्राइबेल ड्रेस गाननानै आङो बेवहाय नुजाथिदों बिथांखौ थेंक्स जासियो ओमफ्राय प्रान्जलआ बेयावनो दंहैखायोना खैस' गरसो दं माने बेसेबांसो गर दं बेसेबांसो गर दं बियो बेयाव 50 बाजि गर ना प्लेन बानायजोब्बाय आयो आं 40 गरल' दं होनना मिथिदों जेबो नङा जाबाय फैबायलै जानोबा दे सेकेफ्रा ए आब्दुल्ला मोनसे लाफानो हायो दनायाव है फंबायमोन बबेनिफ्राय नोंसोरो हा नै जोंहा बेयो माबा जोंनि बे माबानि आइजोफोरनि प्रेसिडेन्ट खुलुमबायलै ओमफ्राय मोनसे घटना जादोंमोन जोंहा मादै बिसासिजोंसो रायलायनो बिराद गोसोथारमोन आङो गाज्रि मोना दे माबा मोनसे बुंदोंबा जेनेबा आङो दैनि प्रब्लेम होनना बुंनायखाय आङो दै लाबोनानै एसे होफैबाय जेसेबांखिनि आंनि फारसेनिफ्राय अनसुंथाइ आरो लोगोसे दख'ना लाबोदों जेनेबा बे दख'नाया माइनाव दख'ना दखाना बेखौ हरदों दे बे आंनि फारसेनिफ्राय नङा माइनाव दख'ना हरदों बेखौ हरदों ओमफ्राय आङो दैखौ आंनि फारसेनिफ्राय होबाय ओमफ्राय माखासे आरो दंबावो जाग्रा माखासे एसे होबाय जि हायो जेसेबांखिनि आरोना थाबैनो आदा दिनैसो लोगो मोनथारबाय दे मोजां ना दहाय फुंनिफ्रायनो सान्दुं साराय 8टायाव सफैबाय मोजां ना बबेथिं मोजां जाबावनो खुलुमबाय बेफोरनो ना दायो सिफायनो नागिरनायफ्रा आच्छा दासो मोनफैदों आं एसे लेट सफैनायनि थाखाय गाज्रि मोना दे आं बेलेग खामानियाव एंगेजबो दंमोन नालाय आरो आं आन्दायबावदोंसो बिसोर लायदों आंखौ एसे माने आरो आं बारा बेरायबाय थाखाया नालाय गाज्रि मोना दे खुलुमबाय लकेसनखौ बिहरनांगौमोन सोरनाबा नै माने आङो बै समावनो माने फेब्रुवारिनि 2 थारिखआवबो होखांबाय आं बिनि सोमोन्दै निउसआव आरोना
ओमफ्राय जोंहाबो गावनि पार्सनेल माखासे खामानि थालायलाङो नालाय बै खामानिफ्राव इंगेज जानानै माने बेयाव जे आरोबाव फिन जाबावदों आं बे बाथ्राखौ मिथियाखैमोन जोंना माने औ भिडिअ औ दा माने गोरोन्थि जाना बुंफ्लांबाय आरो गाज्रि दाम जेबो नङा जोंना खुलुमबाय माने आङो ओरै औ गावनि फिसा हिसाबैसो जोङो बुंदों मैया मोना फैनो नागिरदों आं माना खालायबाय बिथांनियाव बुंबाय बाराद्राय बुंदों गाज्रि मोनगोन फंबाय गावनि फिसा हिसाबैनो एसे बुंबानो जाबाय बारा बुंलायलांबाय रागा माने गावनि फिसा बायदिसो रागा जेबो नङा आं माने बिनि थाखायनो जायगाखौ नायफैनो होननानैनो दरनाया बिथिं जादों नै दरनाया जालांबाय नामा बोरै प्रान्जला गुथांखो प्रान्जला दङ बिथिं दङ बाप माथोलाय जेसिपिया दाबो कन्टिनिउ सोलिगासिनो नङा रायजो राजाफोर नायदो भिडिअखौ माबायदि जेसिपिया इयाव दङ दुखुनांथाव बाथ्रा माने मोनसे वाटार लेन्ड डिपार्टमेन्टनि हा होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरोना ओमफ्राय दा बिनि थाखायनो बेखौ माने इभिक्सन खालामदों होनना बुंदों दा आंनि मथेब्ला बेवहाय एफा बोसोर समनिफ्राय जुदि न' लुनानै थालायदोंमोनबा न' लुखानाय समाव बे समावनो होबथानांगौमोन बिसोर होबथानो गोसोब्ला दा एफा खस्थ' थाबाय नङा होमबा नटिस होआसै औ समबोआसै नटिस होआसै बे गोरोन्थि जादों आरोना गिदिर गिदिर मानसिनि हा दङ जेनेबा दिनै आजमलनि हा दङ बे आजमलनि हाया बे सिगाङाव ओमफ्राय बे जिथुनिखि ड्रेन दङ औ ड्रेननिफ्राय बिसोर 100 मिटार बुंदोंथ' औ दा माबानिया जिथु आजमलनि हाया बेहाय मात्र 30 मिटार आच्छा 30 मिटार अनलि होमबाथ' बिदिथ' नाइनसाबि जानाय नङा जुजाइ माइगाबथ' खालामनो मोना जेनेबा जुदि जोंनि बर' फिसाखौ जुदि खालामदोंबा बेखौबो खालामनांगोन टाटानि जिन्जार हटेल बे लोगोसे बे दङ बे हायानो मोनसे दागनो बे हा आरो ओमफ्राय बेयाव माबानि कुच राजबंशीनि माबा अट'नमास काउन्सिलनि अफिस दं आच्छा एकदम नांजोबनाय बेजों नांजाबनाय बेबो एकदम नांजाबनायसो बेबायदि गोजानावबो नङा बे नांजाबखानाय बेफोरबो बिदिनो दं खिन्थु जोंनि हारिफोर थानाय बे हाफोर खालि बर' मानसियाल' इभिक्सन खालामजादों नामा बे बर' मानसिल' नङा जेनेबा किसुमान जोंनि जेनेरेलबो दङ असमियाफोरबो दङ जोंनि असमिया एसे रैला दङ खिन्थु जोंनि बर' मानसि दं ओमफ्राय ट्राइबेल मानसियानो गैया आरो सिं दं माबा दं बायदिसिना जेनेबा नोंनि मथेब्ला जेनेबा माने बर' जाथिखौ नोजोर होनानै खालामनाय बायदि जादों आरो बिदि जाहैबाय बाथ्राया जुदि जेनेबा दाखालि माबायाव गरसुआव खालायबाय आंनि हिसाबाव माने जुदि बे जायगाखौबो जुदि इभिक्सन खालामनानै जुदि सरकारा गमामायैनो बेयाव मोनसे गिदिर प्रजेक्ट खालामनो नागिरदोंब्ला ओमफ्राय जुदि नांथारथारगौब्ला आरो होमबा बै समावहाय जुदि खालामदोंबा बेयावहाय न' लुनानै थानाय बे समाव फैसाखौ एफा गारदों बेफोर समावहाय होबथानांगौमोन नोंसोरो लुनाङा बेवहाय जा प्रजेक्ट दङ नङा होमबा औ दा एफा खरस थांबाय बेयाव 3 लाख 4 लाख 10 लाख 20 लाख थांदों न' लुनाय मोनसेयाव 2007आव बेवहाय इभिक्सन खालायबाय बिसोरो खालायनानै बिसोर डिमार्केसन खालायनांगौमोन फेन्सिं खालामनानै दोननांगौमोन बे जोंनि हा बे गभर्नमेन्टनि गभर्नमेन्ट बे वाटार रिसर्सआव गेलेयो माबा गेलेयो बे बुस्थुखौ बानायना दोननांगौमोन मानो बानायासै बे समाव थाबाय बोसोर गोलैना थाबाय मानसिफोरा सोरहाबा थानो जायगा गैया मा गैया न' लुफैबाय बेहाय एक्चुअलि दायो मोनसे बाथ्रा जेनेबा बेयाव जायगाखौ इभिक्सन खालामदोंबा जुदि 100 मिटार होनोबा आजमलनिया जुदि 30 ब्ला बेखौबो खालामनांगौ अनलि 30 मिटार नै माबानि ड्रेननिफ्राय आजमलनिया अनलि 30 मिटार जों निजे सुदों होमबालाय माथो होमबा बिनिखौबो खालामनांगौ ना मा होमबा बे फैसा होना दोनदों नामा बेबायदि जाहैबाय बिगा दङ 9 बिगा बेसेबां दङ बिनि हाया बिदिथ' जायाना बिराद दुखुनांथाव जोंनि बर'फ्राल' बिराद खैफोदावलै खालि जोंनि बर'आल' नोजोराव होजायो खालि जोंनि बर'आल' गाग्लोबजायो मानो बेबायदिथाय एकदमबारे खैसो गर माने 50 क्रर होनदों नामा सोरबा बुस्थु लांनो हायासै मा लांनो हायासै गोग्लैजोबना दङ नायलाय नै एकदमबारे हायासै टाइमखौनो मोनाखै मानसिफोरा एकदमबारे नायदो एसे सफाफ्रा बेसेना सोरबा डकुमेन्टस पर्यन्त गोमाना दं होमबा सानना नायदो बेफोर डकुमेन्टसफोर गोमानानै दंब्ला ओमफ्राय निउसाव होनाय मथेब्ला बेलेग जायगायाव होगोन होनदों नामा बुंदो दासिम जोंनिया इनिफ्राय थांनो जायगायाथ' बेलेग जायगा मिन्स जायगाथ' गोबां जायगा थायो बड'लेण्डआवबो थानो हागौ बबेबा डिस्ट्रिक्टआवबो होयोब्ला बिदि कासाराव होयोबा बोरै जानो बिदि जानो गुवाहाटियाव दं नालाय गुवाहाटियावनो होनांगोन नङा होमबा पाहाराव लांनाबो दोनहैनो हायो जों खाथियाव बिदिबाथ' जाना जोंनि सुबिदाखौबो नांगोन आरो माबायदि जागोन गाबोन माबायाव होगोन जेनेबा बै फरेस्ट लेन्ड एरियायाव होगोन आरो इभिक्सन खालायगोन बेहाय बिसोरो मिथिबायना नै बे जायगायाव थानाय
बर' सुबुंफोरनि मोनथायखौ जुदि होफिनाब्ला नङा होमब्ला बर' सुबुंफोरनि मोनथायखौ जुदि होफिनाब्ला अब्ला बे जायगाखौ जियानो खालामा मानो उफुद्रुद खालामनांगौ नङा होमबा होमबा बे होमबासो जों मोनगोन आरो बेखौहाय माने जास्टिस खालामबाय थानांगोन बयबो इउनिटि जानांगोन खौसेथि जानांगोन अब्लासो मोनखागोन आरोना आं सानो आंनि मथेब्ला आरोना एकदमबारे ओमफ्राय माबा एकदमबारे आहासो जि माबा पलिटिकेल इस्यु लांजालायबाय आहा एकदमबारे इस्युआनो बेबायदि मा बुंनो जोंनि बर' लिडारफोराबो किसुमान भुल दङ मानो होनबा माथो होनो हाया बिसोरो जेनेबा जिथु गभर्नमेन्टआ मोनसेयानो एलायन्स सरकार बिसोरथ' फानजाखानायखा मा बुंनो फानजाखानायखा जोंनि प्रमद बर'आनो जा जेबायानो जा बिसोरथ' फानजाखानायखा माबोरै बुंनो बिसोरो दा मोनसे खोथाया जाहैबाय खै इलेक्सन 2007आव जुदि खालामदोंमोनब्ला 2007आवनो रोखा खालामना दोननांगौमोन जोंनि बै आगोलनि सरकारा बेखौ बे समावनो एक बानायनायबा बे वाटार रिजर्भ बै समावनो आगोलनि सरकारा बै समावनो बेखौ प्रटेक्ट खालामनानै बिनि सायाव सल्भ खालामना दोनखानायमोनब्ला मोजां जाबायमोनब्रा आं बुंदोंमोन जे आङो बेखौ बे समावनो बे इलेक्सन खालामनानै डिमार्केसन खालामनानै बरिया बिसोरो बेखौ बै समावनो बिटिसिनि सरकारा हायोमोनब्रा हायामोन दालाय हायो मानो हाया बै समावनो उइक खालामना होबाय दुरबल खालामबाय दायो नै गाग्लोबफिननो मोनलायबाय बै समावनो जुदि बिटिसि सरकारा बिनि सायाव मोजां गोख्रों लानानै खालामनायमोनब्ला दिनै बेबायदिनो दावराव जालामोन पलिटिकेल इस्यु लानानै जोंनि बिटिडिआवबो बे खामानिखौ मावनो थांगासिनो आरो ओरै फारसे जायो मोनसे खोथाया आं बेखौबो नुहुरो आरोना आरो ओरैबायदि नुयो आरोना जेनेबा दा मोनसे राइटफुलि जुदि सरकारा बेनि सायावहाय एभिसन खालामदोंब्ला अब्ला जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय जे माखासे सुबुंफ्रा जब्द खालामनानै अकुपाय इलिगेलि थागासिनो दङ गुबुन जाथियानो ट्राइबेल हायावहाय होमब्ला बेनि सायावहाय एक्सन लानो हानाय नङा साननानै दानि सरकाराबो माखासे साननानै माखासे परिबेक्सन लानानै थादों नामा बिदिबो साननाय फैयो आरोना दा बेनिखायनो माने आंनि हिसाबाव माने सिगांनि थांनाय सरकारा जुदि बेखौ मोजां नोजोर होनानै माने इलेक्सन खालामनाय समावहाय मोजां थि फेन्सिंआनो माया हक खालामनानै जुदि फिक्स खालामना होयोमोनब्ला दिनै एसेबां थाखा लस जानाय नङामोन 1 लाख 2 लाखआनो जाया मानो न' लुदोंना दा बेफोर हाया नायदो माने न'आ नायदो बेफोरखौबो जुदि बुख्रुबोब्ला मायोब्ला सेफायजोबोब्ला होमबा बेफोरनि न' बैथिं बिल्डिं दंमोन बिल्डिंफोरखौनो सेफायजोबदों होमबा सानना नायदो होमबा खै लाख थाखा 10 लाखनि गाहामनि 15 लाख गाहामनि लन लानानै बानायनाय गाहाम दङ नङा होमबा बै समावनो माने एसे एवारनेस मोजां होनाय मोनबा दिनै जोंनि बर' फिसाया इसेबां गुवाहाटियाव बेबायदि आलाय सिलाय जानाय नङामोनलै एकदमबारे बिनिखायनो आङो खावलायो जोंनि जेसेबांखिनि लिडार दैदेनगिरिफोर बिनि सायाव थाबैनो सलुसन होनांगौ हयथ' बे जायगायाव होआब्लाबो बेबायदिनो जायगा खाथियावहाय बानायनानै होनांगौ बर' हारिनि थुन्न हाखौ सुनानै मेजारमेन्ट खालामनानै होनांगौ बे जायगायाव होआब्लाबो जेनेबा गुबुन मोनसे जायगायाव जुदि बे जायगायाव वाटार लेन्ड डिपार्टमेन्टनि थाखाय बिराद रेस्टोर मोनसे जायगानि थाखाय बिराद गोनांथारब्ला बेलेग जायगायाव होनांगोन नङाब्ला जेसेबांखिनि आरो लोगोसे बेजों लोगोसे न' जि सिफाय जानाय जे 10 लाख 20 लाख थाखा थांदों सोरनिबा न' लुनायावहाय नङा होमबा सोरबा हाजार थाखानि माने डकुमेन्टस माने लस जादों आरो लाख थाखानि सम्पतिनि डकुमेन्टस लस जादों ओमफ्राय बेबायदिनो गोबां सम्पति नै सफा मानि दंलायलाङो सफाफ्राबो ओरै आलाय सिलाय दङ लांनो हायाखै बेफोरनि जिखिनि हिसाब खिथाब खालामनानै बेनि नायदो बैफोर जाबाय माबा सफा मोनसे न'खरनि सफा आरो बेल' नङा गोबां दङ स' बेफोरबायदि गोबांनो सेफायनानै ओइनि नायदो मा होनोमोनलाय बेखौ दैनि थिंखिया एकदम बेफोरबायदि स' बेबायदि जाथाय आरोना रायजो राजाफोर ओमफ्राय बै जाय वाटारनि थाखाय खामानि मावगासिनो दंसै आरो प्रजेक्टखौ स्टार्ट खालामगासिनो दङ ओमफ्राय आंबो फैनो बिराद माने नाजाबाय थादोंमोन माखासे गावनि निजिनि खामानि एंगेजनि थाखाय बै समावहाय जेब्ला प्रान्जल जोंना ब्रादारा भिडिअ खालामदों आरो लोगोसे जेम्स एनिथिं एम जे बिथांमोना भिडिअ खालामदों बिथांमोननि भिडिअखौ नुनानै आं मोनथिबाय जे हाब बेबायदि जाथाय आरो जाफिनबावदों नङाबा 2 फेब्रुवारियावनो जादोंमोन ना 2 फेब्रुवारियावनो जादोंमोन बिनि सिगाङावनो जादोंमोन आङो बे बेलेगाव माबा नलबारियाव जादों ना बियो गुवाहाटियावनो बे गरसुक आच्छा गरसुक नलपारा आच्छा होमबा बे जाथाय जायगाखौ आं मोनथिबावानो होमबा मोनथिबायना आं मोनथिबावानोमोन बिनिखौ आंथ' होमबा नै दाख्लैसो बावैसो मोनथिदों आरो आं बै नलबारि ना मा होनदों नलपारानिखौ जानायखौथ' आंनो बानायनानै होबावदोंसो ना आं बिनिखौबो माने जुदि मोनथिनायब्ला बै समावहाय माने गावबागाव मोनसे पार्सनेलबो खामानि थायो नालाय इउटुबाथ' बराय सम जाहोबाय थाया नङाना इउटुबा जास्ट मानसिखौ मुंदांखा खालामनो हायो नङा होमबा सोरनिबा न'खरखौ मालिक खालामनो हायो निजिनि थाखाय जेबो बुंना लानो हाया दा आं इउटुबखौ बानायगोन साबस्क्राइब बिराद दङ होननानै आं जुदि आंनो प्लिज अननानै डनेसन खालाम होगोन आंनो होआना दा माबा मोनसेथ' रिजन नुनांगोन नों सोरनोबा बिनानै होनाय बेफोरबायदियावसो जायो आरोना स' फैबाय नुबाय बिराद दुखुनांथाव जाथाय थाबैनो
बिनि बे जायगानि जाथायखौ सलिउसन खालामना होदों जोंनि माने दैदेनगिरिफ्रा बर'फोरनि दैदेनगिरिफ्रा फैबाय जा मादै सनाखौसो खुलुमबायलै मादै नोङो माबोरै जालांखो दे खुलुमबाय दे आंबो नोंखो मायबा मायबि होनफ्लांबाय माने माबायाव नुनानै आंबो बाय बोरैबा मोनदोंमोन मानो होनबा गोसोआबो बोरैबा जानानै दंमोन नोंबो मिथिखायो जों माबायसा दं नों किसुमान कुइसनखौ सोंदो इनिखाय आंबो थारमाने नोंखो रागाजो होननाय जायाखै माने जोङो दुखुजोंनो निजिनि बिमा बायसा बिब' बायसा होननाय जादों माने नोंबो गोसोआव लानाङा आंबो गोसोआव लाया फंबाय हामा मोननाङा दे माने मानसियाथ' नार्भास जाबा जिबाबो ओंखारखायो नालाय माने जोंहाबो गथ' गथाय थानायखाय थारमाने बाथ्राखौ माखौबा माने लाखिस'नो हाया जादों हामा मोना माने माने आं बेखौल'सो आरोना जेनेबा आङो सोङाखै आरोना आं बेबायदि सोङाखै जेनेबा आं मोनथियाखैसो मोनदोंमोन नलपारा ना मा जाथायाव जादोंमोन नामा होमबा बे समावहाय आङो बिनिखौल'सो मिथिदोंमोन आंथ' बे नलपारानिखौनो बेखौसो सानबावदोंमन बे आं बेनि सोमोन्दै जेबो मिथिया मादैमोन आरो आबौमोन आं बेखौ बुंगोन आरो मिथिबाथ' आरो जोंनि अलखर आं बेसेबां समनिफ्रायनो बेबायदि मदद होनो थाखाय थियारि जाबाय थादों जि जाबाय थांबाय नङा होमबा मादै आङो दैनि प्रब्लेम जादों होनना बुंनायखाय माखासे आंनि फारसेनिफ्राय दै लाबबाय एकदम मोनसे आरो लोगोसे मादै मा होनोमोनलाय जोंहा माइनाव दख'ना दखाननिफ्राय दख'ना 10टा हरदों आरो 40 गद न'खर दं होनना बुंनाय खोनानायलाय आङो 40टा हरनायावहाय एसे एक्सेस गांनैसो आरो बिदेरना लाबोदोंमोन आङो ओमफ्राय बेखौ नोंथांमोना एसे मिलायलायनानै नायदो ओमफ्राय गामसा आङो माने बेवहाय जि दङ बेखौ माने 40टासो लाबोदों बेयावबो गामसा एसे दंबावो बारा ओमफ्राय लोगोसे गथ'फोर दं आं बेबायदि एसे नुनायखाय माने जा सेकेन्ड बि बयस दं ना मा होनो जा एनि टिम जि देखायबाय थादों स' बिनि थाखायनो आरो सोरबाफोर गोबां गथ'फोर दंबावो साननानै बोरै एनि जा सेकेन्ड बि बयसा ओइ नै एकदम आरो एकदम आङो एसे जाग्रा लाबोदों आरोना नाय न फंबाय एकदमबारे सेकेन्ड बि बयस बेखौ सेकेन्ड बि बयसखौ बामनानै होनांगौलै आं हागोन ना हाया सानदोंमोन आरोना बेखौ बामनो बे जायगायाव थांनानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनबाय आरो रेजेंबो मोनबाय जों बयबो खौसेथि जा एकदमबारे जेने थेनेबाबो मदद होनांगौ बयबो जै बर' हारिनि जै फैनानै बेखौनो आं बुंगोन रायजो राजाफोरखौ जे रायजो राजाफोरनि जि माने नुकसान जादों सोरनिबा न'आवहाय बानायनायावहाय लन लानानै सोरबा दुखु खस्थ'जों खांनानै कालेक्सन खालामनानै खामानि मावनानै बानायदोंमोन सोरबा 5 लाखसोनि बानायदों सोरबा 10 लाखसोनि बानायदों ओमफ्राय बेसेबांबा समनिफ्राय थादों बेवहाय स' बे हिसाबै जेसेबांखिनि नुकसान जादों बेजों लोगोसे बिथांमोननि हाखौ होफिनथों आं बेनि आर'ज आरो लोगोसे आंनि फारसेनिफ्राय जि हायो आं बेखौ अनसुंथाइखौ होनानै होबाय आरो ना मादै गाज्रि मोननाङा दे रेकर्ड खालामखाबाय फैदो अननानै प्लिज काइन्डलि रिक्वेस्ट मादै फैदो गासिबो फैजोबदो एसे अननानै स' जोंनि बर' हारिनि जेसेबां रायजो राजाफोरा फुरा बुहुमाव गोसारना दङ नेपालावबो दङ वेस्ट बेंगलावबो दङ नङा होमबा जेसेबांखिनि जायगायाव दं US मानि जायगायाव दङ बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों हांख्राय हरो खुलुम हरो नैबे जायगायाव जि अलखद मोनसे जादों बेयावहाय मोनसे इउनिटि जानानै नैबे जायगायाव जि बर' फिसाफ्रा सिलिंखार बिलिंखार खालामजादों बे खालामजानायनि थाखाय नोंथांमोना अननानै जेसेबां हायो मदद खालाम बे मददा अनलि रांनि थाखाय नङा बे मददा जाबाय खौसेथिजों दङ नङा होमबा बे खौसेथि थाबानोखि रावबो सरकारा हिलायनो हानाय गोहो गैया जे बेयावहाय इसिबां 7 बोसोर 10 बोसोरनिफ्राय खुंनानै दङ रायजो राजाफ्रा स' बिनिखायनो जों बयबो खौसेथि जानांगोन जेरै नैबेयाव फंबायमोनहा फैदों गुवाहाटीनि नैबे मा स्कुल होनदों आर्य बिद्या नाथाय नैबे गथ'फ्रानो फैनानै बेयाव जुदि मदद खालामफैदोंब्ला जों बर'फ्रा जों गेदेर गोलावफ्रा मानो फैनो हाया फैनांगोन आरो नैबेनि बेयावहाय थानाय जिखिनि गांनाय उखैनाय जिखिनि हानि सम्पति टन्न हिसाब खालामनानै बिसिनि न'फोरनि बाजेट जेसेबांखिनि 10 लाख 15 लाख 20 लाख जायहा 5 लाख गाहाम न' लन लानानै सोरबाफोर न' बानायनानै सोरबा अबेबा सोरनि
सोरनिबा न'फ्राव थानानै खामानि मावनानै न' बानायनानै लादोंमोन बेफोरखौ जे नुकसान जादों सोरबा सोरबा सफा मानि बेवहाय बोखारखौनो हालायै बेबायदि खामानि आलाय सिलाय खालामना गालांदों बेफोरनि गासैबो हिसाब खालामनानै बिथांमोननो सुफुंनानै होफिननांगोन आरोना आंनि फारसेनिफ्राय बे सरकारनिसिम आसाम सरकारनिसिम खावलायनाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि स' आं बेखौनो बुंगोन जोंनि जेसेबांखिनि बर'नि लिडार्सफोर दङ बेयाव फैनानै नायफै आरो बिथांमोननि जेसेबांखिनि लस जादों बेखौ हिसाब खालामनानै होनांगौ आरो आं आसाम सरकारखौ बेखौनो बुंगोन बै समाव जुदि नोंथांमोननियाव बे आसामनि बे मा होनदों वाटार लेन्डनि डिपार्टमेन्टनि मोनसे प्रजेक्ट दंमोनब्ला बेवहाय न' लुनाय समाव फैनानै मानो बुंफैयाखैमोन नटिस होफैनांगौमोन न' लुनाय समाव नोंसिनो न' लुनाया बेखार जागौमोन लस जागोन होननानै बे समाव बुंनांगौमोन आरो आं बे समाव बेखौबो बुंगोन 2007 आव मोनसे इलेक्सन जादों आं बे बाथ्राखौ फैनानै मिथिनो मोनबाय अब्ला बे इलेक्सन जानाय समाव जोंनि बिटिसि थांनाय सरकारनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावनानै दिनै होनायमोनब्ला बेबायदि दिनै प्रब्लेम जानाय नङामोन आं सानो एसेबां गिदिर इस्युसिम जानाय नङामोन बै समावनो बिटिसिनि सरकारनि थांनाय दैदेनगिरिफ्रा जुदि बे समावहाय बाथ्राखौ रायलायनानै थि खालामना दोननायमोनब्ला फेन्सिं टिन्सिं खालामनानै माबा मोनसे बाथ्रा सावरायनानै बेबायदि खालामनांला बिसोरनो एकदमबारे फाइनाल एन्ड मा होनो बेखौ प्रप'ज नङा होमबा फाइनाल एन्ड प्रप'ज खालामनाय मोजाङै बेखौ फाइनाल सेटेलमेन्ट खालामना होनायमोनब्ला सरकार थांनायनि समनिया अब्ला दा एसेबां गिदिर इस्यु जानाय नङामोन गावजों गाव एना एनि जानाय नङामोन आं बेखौ सानो स' बिनिखायनो आं खावलायो दायो गासिबो ज' खौसेथि जालायनानै बेनि सायावहाय मोजाङै नोजोर होनानै सरकारजों रायलायनांगौ आरो लोगोसे बिनि थाखाय जि फिथाइ मोनो बेखौ जोङो नायनानै जिखिनि नुकसान जादों बिनि नुकसानखौ मोनफिनजोबनानै जोङो बे जायगायाव गुवाहाटीयाव जि बर'फोर जि आलाय सिलाय जादों बिथांमोना मोननांगौ नैबे मा बरबारिल' नङा नलापारा ना मा होनो बे जायगानि रायजो राजाफ्राबो मोननांगौ आरोना स' खेबसेबाव बुंगोन जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय एबसुनि जय एबसुनि थेंक इउ